गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। फिन आरोबाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लादुसिंनि हेंथायै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिदों। फिन आरोबाव दुलाराय बर' फरायसा आफादा लाइस्राम लादुसिंनि हेंथायै सोमावसारनो साखाफारा जाबावदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव भाइस चेन्सेलर बिबानखौ सामलायबाय थानाय समाव लाइस्राम लादुसिंआ गोबां रां जाख्ल'नाय आरो गोबां गेना खान्थिजों लोब्बा थानायनि दायाव दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो गोख्रों खुद्रिसारबोदोंमोन। नाथाय बेनि गेजेरावबो रायजो बेंगिरि गुलाबसान काटारिया बिथाङा भाइस चेन्सेलर लाइस्राम लादुसिंनि हेंथायै जेबो राहा लानायखौ नुनो मोनाखै। बेबादि समावनो एबसुआ लाइस्राम लादुसिंखौ जेरैखि जाया होखारनांगौ आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय थाबैनो ओंखारनांगौनि थाखाय दिपेन बर' बिथाङा गोख्रों रावजों सोंखारिदों। फैगौ 30 सेप्तेम्बराव लाइस्राम लादुसिंनि मुसुखा सावनाय हाबाफारि लानाय जागोन। बेनि अनगायैबो फैगौ 3, 4 आरो 5 अक्ट'बराव आरोबाव गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि लानाय जागोन होननानै मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फोरमायना होदों। रन्जन दैमारि बिथांखौ लानानै BTRनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा माखासे बाथ्राफोरखौ फोरमायना होदों। रन्जन दैमारि बिथाङा गोरलैयैनो गनाया जाथावना नङा। बिथांनि हेंथायै जाखिनि केस दङ बैफोर केसखौ नायनो थाङोब्ला गाबोन समफोर गगोन होननानै बुंस'नो हाया। बेखौ आयेनासो बिजिरगोन, बेखौ रावबो सुबुङा दिहुननो हाया होननानै बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारीया फोरमायना होदों। रन्जन दैमारि बिथाङा जेब्ला गगोन बेखौ आयेनासो फोरमायना होगोन। सासे दायनिगिरिखौ गोरोबथानि गेजेरजों दिहुननो हागोन बियो जाथावना नङा। बेखौ आयेनासो नायबिजिरगोन होननानै गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा फोरमायना होदों। हाग्रामा महिलारी बिथाङा UPPL आरो BJP दोलोनि सोद्रोमाफोरखौ BPF दोलोआव जयेन जादों होननाया बिथांनि सिमांसो। हाग्रामा महिलारी बिथाङा गोलाव बोसोर खुंथाइ गोहोआव दङमोन। नाथाय दा रायजो राजाफोरानो हाग्रामा महिलारीखौ खुंथाइ गोहोनिफ्राय जानगाराव दोनबाय। आथिखालाव हाग्रामा महिलारीनि थाखाय खामानि मावग्रा सुबुं रावबो गैला। बैफोर गोख्रों बाथ्राखौ बुंदों गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। BPF दोलोआव जयेन जानाय सोद्रोमाफोरा रावबो गोदान नङा। बिसोरो गावसिनि दोलोनिनो सोद्रोमाफोरसोखा। रायजो राजाफोरखौ थगायनो थाखायसो बैफोरबादि फावथिनाखौ हाग्रामा महिलारीया खालामगासिनो। बैफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुंदों BTRनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। थमना बिनाफानि गोजौ फरायसालियाव आसाम सरकारनि मावथांखि बायदियै बेसेन नाङै फरायसाफोरनो साइकेल राननानै होदों। बाक्सा जिल्ला तामुलपुर सोलोंथाइ खोन्दोनि सिङाव थानाय थमना बिनाफानि गोजौ फरायसालियाव आसाम सरकार आरो BTR सरकारनि खौसेयै बानजायनायाव आबुङै बेसेन नाङाजासे फरायसाफोरनो साइकेल राननानै होदों। गुबुन गुबुन फरायसालिफोराव राननानै होनाय बायदिनो थमना बिनाफानि गोजौ फरायसालिनि 9 थाखोनि 101 फरायसाफोरनो आबुङै बेसेन लायाजासे साइकेल राननानै होयो। बे हाबाफारियाव BTR सरकारनि आबाद बिफाननि मावफुं सोद्रोमा घनश्याम दास बिथाङा बाहागो लानानै फरायसाफोरनो साइकेलफोरखौ राननानै होयो। एशियान गेम्स 2023 आव आइजोफोरनि 60 केजि लिरथाय दिखांनायाव भारतनि जानानै रसिबिना देवीआ सिलभार मेडेल देरहानो हादों। BTR ओनसोलनि गोबां सुबुंफोर एबा गोरिब नखरफोरनि थाखाय BTR सरकारा मोनसे मोजां खौरां फोसावनानै होदों। BTR सरकार एबा प्रमद बर' बिथांनि दैदेननाय UPPL सरकारा BTR ओनसोलनि गोरिब नखरफोरनो 5,000 रां होनाय जासिगोन होननानै प्रमद बर' बिथाङा फोसावना होदों। BTR सरकारनि अनसाय बिथांखिनि गेजेरजों रोजा रोजा गोरिब नखरफोरा मोननो हासिगोन 5,000 रां। फैगौ UPPL सरकारनि 4 बोसोर आबुं जानायाव 1 लाख गोरिब नखरफोरनो 5,000 रां होनायनि थांखि लादों BTR सरकारा। थांनाय 2 बोसोराव गासै 30,000 BTR ओनसोलनि गोरिब नखरफोरा अनसाय बिथांखिनि गेजेरजों 5,000 रांखौ मोननो हाबाय। बैफोर बाथ्राफोरखौ BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा रोखायै फोरमायना होदों। आसाम सरकारा रायजोआव जाख्ल'नाय गैयै खालामनो थाखाय दासान्दि गोख्रों नायबिजिरनायखौ लागासिनो। बे नायबिजिरनायनि गेजेरजों गोबां सरकारि मावसुमाफोरा रां घुस लानायनि दायाव हमजागासिनो। थिग बिब्दिनो रां घुस लानायनि अजदाव मोगा-मोगि हमजादों DFअ'जों लोगोसे सानै ग्रेड 1 फरेस्टारआ। धुबुरी हाग्रा बिफाननि DFअ बिनोद कुमार फायें आरो सानै ग्रेड 1 फरेस्टार जियाउल इस्लाम आरो साहबाज सुल्तानखौ गासै 20,000 रां घुस लानाय समावनो CM भिजिलेन्सनि हान्जाया हमनो हायो। बिसायख'थिनि समाव माइक्र' फाइनान्सनि सुदखौ सरकारा रेहाय खालामनानै होगोन होननानै गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा खोथा होनायखौ लानानै माखासे आइजोफोरा जेंनायाव गोग्लैदों। माइक्र' फाइनान्सनि सुदखौ फोजोबनानै होनो खावलायदों हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ। माइक्र' फाइनान्सनि रां खांग्रा एजेन्टजों बायदि बायदि रावजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। जाब्रांफारा गामिनि माइक्र' फाइनान्सआव रां लाग्रा आइजोफोरा
गोदानै दाफुंजानाय तामुलपुर जिल्लानि नावकाटा हालामनि जाब्रांपारा गामियाव माइक्र' फाइनान्सनि रां सुद लाग्रा आइजोफोरा 2020 मायथाइयाव माइक्र' फाइनान्सनिफ्राय रां सुद लादोंमोन। मख'नो गोनांदि थांनाय 2021 मायथाइयाव गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 2021 मायथाइनि आगोलाव थानाय गासैबो माइक्र' फाइनान्सआव थानाय सुदखौ आसाम सरकारा फोजोबनानै होगोन होननानै बुंदोंमोन। नाथाय दिनैसिम बे माइक्र' फाइनान्सनि सुदखौ आइजोफोरा बे रेहायखौ मोननो हायाखै होननानै बुंथिदों। आइजोफोरा फोरमायदों दि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि खोथाखौ लानानै रां हरनायखौ दोनथ'दोंमोन। आइजोफोरा फोरमायनाय बायदिब्ला जाब्रांपारा ओनसोलाव खमैबो 2000सो आइजोफोरा माइक्र' फाइनान्सआव सुद लानाय दं। बेनि अनगायैबो आइजोफोरा फोरमायबावदों दि माइक्र' फाइनान्सनि रां खांग्रा एजेन्टआ रां खांनो फैयोब्ला जा हायो बेखौ बिनानै लाङो आरो बे रां हरनायखौ लेखायाव थिखाङा होननानै बुंथियो। बेनिखायनो जाब्रांपारा गामिनि आइजोफोरा आसाम सरकारखौ गुरैयै खावलायदों दि थाबैनो माइक्र' फाइनान्सनि सुदखौ फोजोबनानै होनो थाखाय। नोंथांमोननाव दासिमबो 2000 रांनि बिलाइ दङब्ला बेनि डिप'जिट एबा सोलायनाय समा गाबोन एबा 30 सेप्तेम्बराव जोबथा। बेनिखायनो नोंथांमोननाव दासिमबो 2000 रांनि बिलाइ दङब्ला बेंकआव थांनानै डिप'जिट एबा सोलायनानै लादो। रिजार्भ बेंक अफ इन्डिया एबा RBI आ 2000 रां बिलाइ सोलायनायनि खौरांखौ थांनाय 19 मेआवनो फोसावना होदोंमोन आरो बेनि जोबथा समा गाबोन एबा 30 सेप्तेम्बराव जागोन। रिजार्भ बेंक अफ इन्डियाया फोरमायना होबावदों दि हादोराव दासिमबो 2000 रांनि बिलाइआ 24,000 कौटि रां सुबुंफोरनि गेजेराव गोसारनानै दं। 1 अक्ट'बरनिफ्राय नोंथांमोननि जोनोम फोरमान बिलाइ एबा बार्थ सार्टिफिकेटआ जोबोरैनो गोनां जानानै फैबाय। नोंथांमोननि नखरनि सोद्रोमाफोरनाव जोनोम फोरमान बिलाइ एबा बार्थ सार्टिफिकेटआ दंना गैया? मानोना 1 अक्ट'बरनिफ्राय नोंथांमोना जायखिजाया माबा मोनसे खामानियाव बार्थ सार्टिफिकेटनि गोनां जागोन। बार्थ सार्टिफिकेट गैयाब्ला नोंथांमोननि गोनां खामानिफोरा जाफुंनाय नङा। सरकारनि साख्रि, ड्राइभिं लाइसेन्स, आधार, पान कार्ड बायदि बायदि एप्लाइ खालामनायफोराव नोंथांमोननि बार्थ सार्टिफिकेटनि गोनां जागोन। नोंथांमोननाव सोरनावबाफोर जोनोम सार्टिफिकेट एबा बार्थ सार्टिफिकेट गैयाब्ला अनलाइननि गेजेरजों बानायना लानो हागोन। बेनि थाखाय नोंथांमोना सार्भेस प्लास वेबसाइटआव थांनानै एप्लाइ खालामनो हागोन। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।